Kuliah hambai press media rokno. Ini singtam ni press media kaya nangkah man nilai. Kena ceng fungni no jam tampuru. Kumulung sendi kodo. Di pramotha sulo mandai pulin purni luas di mani bay. Kena ceng amra Bangali rok je Greta Thunberg no birut kemani. আর বিরুদ্ধ প্রতিবাদ খাই এসে প্রতিবাদ মিছিল খাইনাই অপ্রতিবাদ মিছিল जों सुलो माने पुलिन पुरनिंगै जत्त तिप्रासा बसंनि गेरदा तिरबेलानो हामजागै दंनाय रखनो दले दले पाले पाले का अंशग्रहण खाथिनि बागै जों खाबाय खुबाय गय सारजगो ताय आं गयनाय जुदि नरक साक साकनो आं तिप्रासानि वान सुकाय गेरदा तिरबेलानो कुबै खाबाय हामजागै दंखाय खोनानि जेसिनि प्रतिबाद मिছিল আমরা বাঙালি রঙের বিরুদ্ধে যে প্রতিবাদ মিছিল দমনে ও মিছিল জরানি বিসিং ফাইসপাই নাय आं कक कजारै आं किसा कक सामाने अरन पाकिया बेबंगनो खुलुमका हामबाय कक थुमनाय रंनि बुसखांगो आं मा बासा फाइका तामनिके फाइनाय जुलाइ 7 तारिखो जों कायसा सुलो माननाय पुलिनपुरनि इंगै जों कक साबै कायसा आमरा बांगाली रक जे ग्रेट आर्टिफ्रा लेन न फैगै बरक सिनि बरक न जे बिरोधी खायतंमानि ओ प्रोटेस्ट न जों खायनानि बांगै जों खोनानि 7 तारिखनि सालगो जों थाङै दंगु ओ ग्रेट आर्टिफ्रा लेन न बिरोधी खायनाय रंनि बांगै जों प्रोटेस्ट थाङै दंमा जागागो के बुसिनि तिप्रा सारक निजेनि हानो जदिसि हामजाखा हंखे खोनानि सालो जतनो अर फाइगै जों बा शेयार खायफै नानि बांगै आं कयु तै खोनानि सालगो रे जेकुनु सामुं सलै दंखा जे पट न टर जागैबा सिनि तिप्रा लेन न हामजाखा हंखे द फानो मोथांनानि मुसुखा हंखे खोनानि सालो जतनो आं कयु फाइमान जाखा हंखे बेलायखेनो जानाय तै खुमुलं हेडक्वार्टार जों बो जागागो गेदारिं ने हंखे जों आरो जागागो सेन्टिगेट दंगु ओ सेन्टिगेट गो जों जतनो अर जागागो गेदारिं खायनाय अरनि थाङै जों दुगमालि हाति तै खायै जों गुरिनाय दुगमालि हातिनि सिमि थांखा हंखे जों अर मेन बिल्डिं तै फायै जों फरेस्ट गेट गो जों कक थाइसा थाइनै अर जागागो सानाय जों जा जतनो आं खाख्लायो जतनो फाइयानि बांगै आं कयहरो तै जतनि थानिगोनो आं आनि खानि हामजाकमाया फारगै जिनि सबानो जों खायनाय ग्रेट आर्टिफ्रा लेन जों जे साखेबो दैखकनानि नांनाय ग्रेट आर्टिफ्रा लेन जों माय हांखे जों अ हा साखानि जों कमाय थांनाय बनि बांगैनो जतनो आं कयु जतनो फाइनानि इंदि जों अ सबानो जों मोथाखा हांखे माया साक जरा जों अ सबानो जों सलायगै थांनानि नांनाय बनि बांगैनो सारा तिरप्रानि सिनि तिप्रा सारकनो आं गयु हायनो आं आनि ककनो उसुखेनो जतनि थानिगो आनि खानि खाकसांमा हामबाय या फारगै आं आनि ककनो उसुखेनो मोथाका हामबाय।